थारिखआव मा मा दं लांनो मोनला बेनिफ्राय गोदोआ सिन माबा होखाबायना बोथोरा खिन्थु मोजां जादों दिनै गाज्रि नङा नायलायनाय फुरा जोमै गुफुर गुफुरजोब अखा हायाबानो जाबाय ना हेलौ लोगोफोर आंनि चेनेलाव बयखौबो बरायनाय जाबाय बल खेला नायनो फैदों लोगोफोर तितागुरि सायाव दाख्लैथ' माने फार्स्ट अपेनिंआव फैनो हायासै आंहा माने देहा थिग नङामोन नालाय एसे आया जाया जादोंमोन ओमफ्राय फैनो हायासै मारैबाबो फैयानो मोजांबो जादों देन्जार अखा हादोंना फुरा बिसोर नायफैजोबदोंमोन अखा थिंख्लाब जाहैदों हाजेननायनिफ्राय जोबजासिम अखा जानांदों जाहैदों VIP आवबाबो अखा जाबावदों नुबाय नोङो नोंसोर ए बे माखासे जिखुनु जा साबसिन फैदों बिसोर जाजोबदों आरोखि ना मथा मथि बारबोदों आंहा दिनैथ' दाख्लैनि बायदि अपेनिंनि बायदि जानाय नंला थेवब्लाबो दिनै नायनोसै माबाजों दिनै ना ओडिशा भार्सेस इन्डियान आर्मि जाहैदों दिनै ना जिखुनु मारै लानो मारै मानो जालांबाय बेखारलांबाय जिखुनु सफैबाय नै लोगोफोर नायबानो जाबाय भिडिअखौ गेट मोनबाय नो फैहांबायबो मानसिया सान्दुङाबो दुङा बायदियैनो ओंखारफिनगारबायब्रा टाइमा खरा जाखो 1:42 थिनथानिफ्राय जागोन जाहैदों खेलाया ओमफ्राय गेटआ 2:30 बन्द' जागोन जाहैदों माखासे लोगोफोर फैबावनांगौ दङ बिसोरखौ नेना हाबायसै टिकेटआ नै जोंना बेनो उल्थासो देखायबाय ओमफ्राय नै दहाय फार्स्टआव फैग्राफ्रा हाबनो मोन्दों खोमा सान्दुं गोसायाव जोंखौ एथ' गोबाव नेहोबाय नोंसोरो मोनबोबाय बेसेबांनिखौ मोनखो मासे बेसेनि सासे लोगो हरदों बेनो ए जाबाय ना होमबा औ नैबे बे फार्स्टआनो थाद' लाइन थाद' बेजोंनो जाहैदों जोंना गेटआ बेजोंनो हाबनांसिगौ हाबनो मोनबाय दैलांनो मोना लास्ट एन्ट्रि टिकेटनि सेकेन्ड आरो दंबावो गोजौ माबाफोर गैला गोजौ गाखोलांसै लोगोफोर सफैबाय लोगोफोर सफैबाय गोजौआव Thank you very much. Around to present the Bodo dance. Bodo dance खालामनो नागिरबायदांलै गिरायलाबायथारबाय नै सासे नांजांसै खोनामाखै नोंलाय ओरै खालामनायखौ नांजां ए नाङा हेन्डसाम नुसोदोंब्रा नोंखौ बेसेबांबा गिदिर गिदिर केमेरा बसायना दंखायो नै बिथिंबो ओरैजायबो फुरा लासाव बाव नै दाख्लै पार्टियाव बिसोर आरामना नायफैजोबदों ओमफ्राय बिदिनो दाख्लै बे जिरायनो रोङाखै बे माबा गोनाङाव उखुम गोनाङाव ओमफ्राय बैथिंसो बैथिं सानजा जिरायनांनानै फुरा थिंख्लाबजोब जाहैदों माने हाजेननायनिफ्राय जोबजासिम जाखानांदों
लोमजाहैलायलायदों जाहैदों सासे भिउआ नायलायनाया साला हाजो नुहुरलायनाय बरिया नुखाय बेनिफ्राय बर' सिख्लाफोर मोसानो नागिरदों लाइनाव दंफैजोबो बेसेबां बुरजा On behalf of the organizers, we would like to thank all our sponsors for their contribution to the success of 132nd edition of Indian All DURAND Cup, powered by Paul India, Indian Armed Forces, and the government of Bodo territorial region. Hosting sports song, my request, give us to perform the Bodo sports song. माबानि ना बिसोरो बड'लेण्ड जोंनि माबानि जोंनि बड'लेण्डनि प्लेयारफोर Thank you.
सुरु जासिगोनदांलै थिनथा जाबायथ' स्टार्ट जासिगोन ने जाजेनबाय बे खेलाया Jawai Hei display time di luar na dia begini time lo jadi display jawai ayo hawa sih pasti enggak Jawai. Foul. Oh, parlang masih. Keep ni. Oh, Rossi baik. Areli. Boleh. Sampai yang ibarat boleh. Habis kelai ni ya. Hawa sih. Masih seduli. Nih, kau susah sih. Kau susah sih. Susah. Hei. Pura Indian yang Army dulu mah sama udah. Jawai. Nun lebai ni. Ai, aku ni saja jauh kubri lebai. Okay. Jawai. देखो कौन से डाउट सुदले पुरो जाड़ा जा सुदले कुनसे जायाले Jawai sudah
Kewaya Supra. Posisi wa Indian Army ya. Karena akhirnya apa itu mau laran kali. Kau itu udah masuk juga nih, boy. Bawa langganan ini kau boleh, boy. Itu chance kudu sini aja sih. Danger chance men. Danger itu kau bisa cium. Army kudu cium. Itu betul tak mah. Ayo le. Gitu le. Hei. Mansi lele theu lebih jaya khamani ge. Jalale usir seksina hari nula. Kau sih jawab kau nanti ba. Bidikal. Red card जाबाय red card. Yuzaniya red card जाबाय. Salah. Acu musuh खाथारनाय. Replay गैया ओमफ्राय नायफिनोबो. Direct red जाबाय गोजाना. आथिंखौ ओरै फसायथारनाय जाबायना बे. Kembali जाबाय सेरो मानसि लायनो थाङो. ओरै फैफिनाङो. दहाय बिदिनो जाबाय दाबो बिदिनो जाबाय. 7 नाम्बार. नैबेनो red जाबाय. ओरै बुङासै डाइरेक्ट रोगाबाय. Beli nih? Kalau sih sini kalau bikin kalau sih ini mulai awalnya sudah. After why mulai show ane red card jaga lain ane, sasi red card jaga lain ane, chips nih awalnya nunggu sih. Gila nih time apa 90 tangkawai 7 minit extra time ada. Gila. Coba sih 10 minit dah sama lo sih. Bodo. Coba lah gue, ambil terbaik. Angsai Indian Army dia Hawaii boleh. Ayo, apa malis? Foto kipjan ada kan? Mancan jauh. Sama. Mancan aja nih. Nếu kêu nó lang sạc không, mình lừa xả đá cũng kẹp nó đi lang nữa chứ. Mà Ini benar ini lah nah ini. Kau cari kau mama dong. Beberapa balik kurang jenis ini videoku pengen kerjain. Videoku naik moja mundung aku tanya channelku subscribe kalau nani lade. Angin videoku naik bertanya tak kai. Angin blogku naik bertanya tak kai. Saya buruh hari ini.